हेलो वेलकाम टू माय यूट्यूब चैनल रायजोफोर खुलुमबाय नमस्कार आं दिनैहाय बे भिडिअआवहाय नोंथांमोननो आंनि न'खराव जानानै थांनाय खुंगा जिथि खेराइ फोरबोनि सोमोन्दै माखासे सिनफोरखौ देखायनो नागिरदों माने खेराइनायनि सिगां माखासे गोनांथार जेनाखि जगार लाहार फाहार बेखौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों बेखौ नोंथांमोना जोबोद खेराइनि माइ संनायनि सिन बेयाव ओरैबायदि संनाय जायो गोथारै माने ब्राह्मण फुजारिफोरनो संनाय जायो बे खेराइनि नेम आरो बे संनायाव ओरैबायदि हुसियार माने आथिं हान्थु फोरांनाय जायो उवालाव बे खेराइनि माइ संनायनि नेम बे माइखौनो खेराइयाव जेरै आबौ बोराइ लाद्रा बोराइनो बर'नि राव होनो बेनो संनाय जायो आरो बेनिफ्राय बेजोंनो मिनाव थिसननाय जायो दमासि माइखौ मोननो बहुद गोब्राब माने बेखौ जोबोद जोथोनै थिना दोननाय जायो माइया बहुद रेयार मथथे जायफ्रा 10-12 बिगा हा थानाय बिसोरो जेनेबा आधा बिगासो फैयो गायो माने प्रडाक्सना खम जायो लाब गैया होननाया बर' बोराइनि लोखि खेराइनि माखासे नियमफोरखौ लाखिनो थाखाय ओंखाम गोरलै जानायावनो लोखि थिसननाय मोनसे नियम आरो खेराइ मोनसे नियम दं जोंनि बर'नि बाथौनि जे नियम बेनि थाखायनो बे माइसालिखौ लाखिनाय जायो आरो जोंनि बर' बोराइनि नियम निथिया बर'नि जेनाखि आसार खेराइनि जे आसार मोनसे भाग जे लोखि थिसननाय माने बे माइसालि नङाब्लानो जाया आरो बे माइरंखौ जे तयार खालामो उवालाव संनानै बे दुमब्रु खावखांनि उवाल माने गायहेना जाहैबाय बेयो सालनि गिलिर देदे दोनांगौ आरो बेयाव हान्थु फोरांनाय जाया बेयो जाहैबाय खेराइनायनि सिगां दौदिनिनि गोथार बाथौ थानसालियाव फुल प्रसाद होनानै गाननाय जोमनाय दख'ना थावसि होनानै माने आर'ज लाहैनाय एबा निमन्त्रन खालामनाय हाबाफारि मानो होनबा दौरि जराया जेरै गोथारै थानांगौ खेराइनि सप्तासेसो सिगांनिफ्रायनो दा थिग बेबायदिनो जाहाथे बे हरसेनि सम बाखो बाखो खेराइनायाव जाहाथे जेबो उसुबिदा जायाजासे जेबो रिनबन्द देबनन्द थायाजासे बाखो बाखो गासिबो खेराइनि आयदाफारि हाबाफारिखौ मोसाफुंनो हायो एबा भक्तफोरनि मन'बांसा एबा गोसोनि लुबैनाय उद्देশ্যफोरखौ जाफुंसार होनो हायो बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ मावनाय जायो दिनै जाहाथे नैबे नेपालि गथ'खौ जोनोम होदों दिनै बेबायदिनो जेरै बिमाया फिसाखौ जोनोम होनानै जाहाथे गासिबो मोजाङै मोजां बिमा बिफा दिनै बिब' बिनानाव बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो जौसे खौसे बेयो जाहैबाय गोथार देउरिनि अन देनाय आरो बे अनखौ गोथार उवालाव देनाय जायो बेवहाय आथिं फोरांनाय जाया आरो अनखौ आखाइ थाइसेनि देनाय जायो आरो बेखौ बे रोखोम खनायावनो देनाय जायो मानो होनब्ला गुबुन मानसिफोरजों रायज्लायनो मोना जेला देखाङो बे अनखौ गोथार मोनसे आइजें गामलायाव लानानै बै खेराइसालिनि जे खांख्ला जरा आरो जेनाखि बाथौनि बान्दोल जरा बेवहाय आगसि आखाइजों लारि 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 गासिबो खुन्थिया आरो खांख्ला जरायावहाय फेरायनानै होनाय जायो दानिया नोंथांमोनहा नायदो खेराइनायनि सिगां दैसा एबा दैमा जिङावहाय गासैबो दौरि दौदिनि सिबिसाफोरा दैमा जिङाव थांनानै गावबा गावनि बाथौनि नेम बायदियै बेवहाय सोरनाबा आथाल' फाथाल जानो हागौ सोरनाबा सल' फाथालि जानो हागौ बेवहाय लारि लारि साथि आरो फाथालि प्रसाद होनानै बिमा गंगाखौ फुजा खालामनाय जायो बे फुजायावहाय दौदिनिया जाय ड्रेसफोरखौ गाननाय जायो जेरै गोथार दख'ना थावसि सना फुलखुरि फास्रा गस्ला बेफोरखौ माने गोथार गाम्बारिनि मोनसे आसन होनाय जायो बेवहाय गोथार लाइजौनि सायाव बावनाय जायो दैमायाव बेबादि फुजा होनायनि उद्देश्यआ जाहैबाय बिमा लोखिया जाहैबाय बिष्णुजों माने सागराव थायो सागर माने दै सायाव थायो दा बेखायनो बेखौ बिमा लोखिखौ निमन्त्रन खालामनाय हिसाबै माने बे फुजाखौ होनाय जायो आरो बे फुजायावहाय गासैबो फुजानि जेनाखि उद्देश्य
बेखौ बेवहाय बे बिमा गंगानि गेजेरजों बिमा लोक्षिखौ निमन्त्रन खालामनायावहाय गासैबो भाइफोरखौ बिनाय जायो। जाहाथे हरसेनि गेजेर खेराइनाय समाव दौदिनिया जेबो उसुबिदा जायाजासे खेराइनाय लोगोसे सिबिसारफोरनि जे मन'बांसा जे लुगैनाय जे सोरबा सन्तान नङिफ्रा मोननो लुगैनाय लिरनाय फरायनायाव दावगानो लुगैनाय आरो रोंनाय रानाय गथ'फोरा साख्रि बेफार फालांगिफ्राव दावगानो हानाय जाफुंसारनो हानाय सोरबा समाजनिथि आरो राजनिथि सिबियारिफोरनि साननाय हनाया जाहाथे जाफुंसारो। बेबायदिनो गासिबो सान्थि उन्नति रैखाथि जौगाथायनि गासिबोफोरखौ बिनायनि उनावहाय बिमा लोक्षि आरो गंगानियावहाय बे गोथार बोहैनाय दैमानि दैया जाहाथे सान्थि रुपैहाय अक्ट'सारि दौदिनिफ्रा माबा मोनसे बिपद जायोब्ला साधारन मोनसे सुथि जायोब्ला बे सान्थिजों जाहाथे मुक्ति मोनो बेखौ बोर बिनानै आगसि आखाइ दौरियाहाय बेखौ हां खनसेयैनो गोथार धाराजों बुंजासे खावनानै खर'आव रुजुनानै न' फारसे लाबोयो। बे दैखौनो खेराइनायनि फार्स्ट टु लास्ट जोबजासे बेखौ सान्थि रुपै बाहायनाय जायो। बेनोसै नायगिरि नोंथांमोन, गोजोन्थों।